बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब उत्तर प्रदेशआव मोनसे दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय। उत्तर प्रदेशनि उनावआव गंसे बास आरो गाइखेर लानाय टेंकार गारिजों सौग्रावनाय जाथाय। बे दुखुनांथाव जाथायाव सा 18 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 19 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम। माहारियारि राजा लामा लखनऊ आग्रा एक्सप्रेसआव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिहारनिफ्राय दिल्ली फारसे थांनाय बासआ जोबोद गोख्रैथियाव खारनानै गाइखेर लानाय टेंकार गारिजों सौग्रावो। दिनै फुंनि 5:15 रिंगासोआव बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव फाहामजागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दुखुनांथाव लामानि जाब्रबथायखौ मिथिनो मोननानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ जिउ खहा जानाय नखरफोरनो सासेयाव 2 लाख रां आरो जखम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होनो अनसुंथाइ फोसावबाय। सोए हुए थे। हाँ, सोए हुए थे, हम भी सोए थे, हमारी लड़कियों सोई थी, सब लोग सोए थे। अचानक आवाज आई आंधी तूफान के जैसे, तो फिर जल्दी जल्दी लड़की को उठाए कि उठो भागो भागो। लोग खूब चिल्ला रहा था, उसमें खूब शोर मच रही थी। अब जैसे तैसे अपने उतरे, लड़की को उतारे, उतर नहीं पा रहे थे, कोई बंदा सहारा किया, उतारा।